बड' ब्लग दोननाय जाबाय आरोना लोगोफोर माने बड' ब्लग इउटुब चेनेल बड' ब्लग इउटुब चेनेल जाबाय आरोना इयो दायो ओमफ्राय आगोलनिखौ मोनफिनलाय बेखौनो माने आरो नामफोरखौबो माखौ दोननो माखौ मानो जानानै आङो बेखौनो दोननाय जाबाय आरोना लोगोफोर स' लोगोफोर नोंथांमोना अननानै बिथांनि चेनेलनि भिउवार्सफोर नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौबो एसे साबस्क्राइब खालामना खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअ'आव फिन खनसे आरो आंनि इउटुब चेनेलाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो बरायहरनाय जाबाय दिनै बेलासि समाव मोनसे कन्टेन्ट बानायनो नागिरदों गाइस मोनाबिलि जाबायनो मानो होनबा बे बेलासि समाव दा ओरैनो जास्ट माने आं जायगाफोरखौ देखायनाय आरो बेजों लोगोसे माने बेरायनाय आरो न'आव बेसेबां थानो बयरिं जादों ओंखायनो मोनसे ब्लग बानायनो थाखाय जों दा एसे गोजौआव ओंखारबोबाय नै हाजोनि लाइनाव आरो गाइस ओमफ्राय दा नै दा जोंना सासे मानसि दङ आंजों लोगोसे मिस्टार थालास बसुमतारी बिथाङाबो चेनेल दंमोन थालास बसुमतारी दा चेनेला मानो होनोब्ला बिथांनि मबाइला बेलेगजों माने सोलायलायनाय जाबाय आरो दा सोलायलायनायाव जिमेलखौ लाबोनो रोंदिया चेनेलाथ' बैनाव थांबाय दा बे चेनेलाथ' सलायबाय थायाबा डेट जाखासिगोन नालाय ओमफ्राय दा माने गोदान जिमेल खालामनानै माने गोदान इउटुब खुलिगोन आरो बे गोदान इउटुब खुलिनायाव नैबे दा आंनि चेनेलनि गेजेरजों बेखौ लिंकआव बिथांनि चेनेलखौ होफानाय जागोन आरो गाइस दा बिथाङा फंनैसो बुंगोन बे चेनेलखौ मा दोननो नागिरदों ओमफ्राय गाव इन्टारटेनमेन्ट बानायो ना ब्लग बानायो ना अफिसियेलि बानायो ना डाइरेक्टलि माबा माबि नाम होयो बे गावनि खोथा आरो आं दा फंनैसो दा बिथांनाव सोंगोन नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नायलांबानो जाबाय रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने ब्लग बानायनायाव बयबो मुहुर्तथार नै बेयावबो सासे दङ ओइ नै खनायाव आरो नै ओरैबो माने सासे दङ हारसिं ब्लग बानायगासिनो दङ गाइस नै दा थालास बसुमतारी फंबाय दा चेनेल गोदानखौ एखेबारे होखावगासिनोथार माने बे जाहैबाय आंनि हा आंनि न' आरो ओमफ्राय बेनि आंनिनो हा खर'आवनो बानायगासिनो दं जोङो गाइस टेनसन खालामनाङा भिडिअ ब्लगखौ मानो होनबा हरैबो आरो रिल्स बानायनो सिन्था खालामबाय थादों बेस्रा जायाखिसै फंबाय दा नोंथाङाथ' आंनि चेनेलावसो लिंक होफानाय जासिगोन नङा होमबा नोंथांनि इउटुब चेनेलनि मुंखौ दा बयबो लाइक आरो साबस्क्राइब होथोंसै नङा होमबा दा नोंथांनि चेनेला मामोन नोंथांनि चेनेला मा नाम बेखौ नोंथाङा फंनैसो बुं बेखौल' बुंदो नोङो गोजोननाय थाबाय फंबायनिसिम बिदिथ' बुंजाला स' लोगोफोर बिथांनि चेनेलखौ माने आंनि चेनेलाव लिंकखौ होफासिगोन आरो नोंथांमोनाबो बयबो लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो बेस्रा बिराद इउटुबखौ बिराद मोजां मोनो आरो इउटुब सालायग्रा मानसि मा होनो दा गबथ्रब जानानै दं नै फंबाया मानो होनबा इउटुबखौ बयनोबो थाखाय नांगौ नालाय बयबो माने मबाइल गंसे थानाय माने फेसबुक इउटुब सालायखानो गोनां जाखायो आरो मानो होनबा रिसार्जनि दामफोर ओंखारफिनगोन खोमा बै समाव मनिटाइजफोर जाबाय बायोबा बेखायनो बिथाङाबो माने गोदानै चेनेलखौ खुलिफिनबाय आरो दिनैनिफ्राय बिथाङा फार्स्ट व्लग बानायबाय बेखौ बिथाङा गावनि चेनेलनि गेजेरजों आंनाव लिंकखौ हरनानै माने आंनि इउटुब चेनेलाव आं हगारनाय जागोन आरो गाइस स' होनबा बारा गोबाव खालामला गाइस आंनि बुंनांगौखिनि आरो आंनि दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर बाय बाय आंखौ सापर्ट आरो हेफाजाब होलांगोन होननानै आसा थाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आंनि बे दिनैनि फार्स्ट ब्लगआनो जाहैगोन आरोना नोंथांमोन बे गुवाहाटीनि हाजोखौ देखायनाय आरोना जोंनि बे फिसा गामिखौ आरोना लोगोफोर नै बेकग्राउन्डआव नायहरनो हागोन आरोना लोगोफोर आंथिं नै नोंसोरनो आरोना बे जोंनि गुवाहाटी हाजोनि लालमाटि हाजोनि आरोना लोगोफोर गोजोनफुरि गामि होनो आरोना लोगोफोर ओमफ्राय आसा खालामो आरोना लोगोफोर बेखौनो बांसिन जाहाथे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरोना नोंथांमोना ओमफ्राय आङो जाहाथे भिडिअ माने दाब दाब जायगायाव थांनानै नोंथांमोननिसिम माने लाबोनो हायो आरोना अनसायदो आरोना आंखौबो स' लोगोफोर आंनि ब्लग भिडिअआ माने दिनैना गुसुं जागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो कमेन्ट खालामना होदो आरोना बे आंनि गोदान चेनेलखौ नोंथांमोना